खुलुमबाय बयनिसिमबो रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला। मुनुखौ बिबैजों गारबोथ'ना सकआव फैब्रबबाय आरो आङो। जोंनि सका खाथियावनो ओरैनो 4-5 मिनिटनि रास्ता स्कुटिफोरजोंबा, ओमफ्राय आरो साइकेलफोरजोंबा 10 मिनिटफोर बिदि 10 मिनिटद्राय लाया। मुनुआ बिबैखौ मोनबा रावखौबो नाङा थाबाय थायो। दसे दसे दा उन्दै नालाय मानो मिथिथ'नाय जायाखै नालाय थायो आरो इयो। आरामसे उन्दुनानै थायो बाजानानै। ओंखायनो गारना फैथ'नो हादों आङो। जेबोथ' लांनो एख' नांगौ जानाय बुस्थु गैया, ओमफ्राय थेवबाबो आं सकआव थांथारिखै गोबावथार जानायखाय थांनो लुगैनानै थांना फैबाय आरो। जोंनि मसलपुराव एक्सप' फैदों आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो मा मा जिनिस ओंखारदों। ड्रेसफोरखौ गासिखौबो ट्रेडिसनेल, ओमफ्राय आरो आखाइजों दानाय गोजा होनदों। नंगौना नङा मिथिया, जि साफा साफाखा। इन्दिनि फास्रा, बिदिनो एसामिसफोरनि मेख्ला सादोर, दखना, ओमफ्राय आरो नेपालिफोरनिबो बेफोरबायदि मोजां मोजां बुस्थु ओंखारदों आरो। जि लानो लुगैखादोंमोन आं, लाबोजोबनो लुगैदोंमोन, ओमफ्राय फैसायानो गैया। फैसा गैयिनि जेबो मोनासै। नै इफोरो मुनुनि गिफ्ट होफैनाय आरो फिसा फिसा गिफ्ट। ओमफ्राय आरो जोंनो मुनु बिफाया मा मा गिफ्ट होखो दा देखायगासिनो दं। नै आं सकनिफ्राय इखौनो लाबोबाय, इखौनो लायनो थांदोंमोन आं बेरायनो लुगैनानै। पेरासुट वेल इखौ आंनि हासबेन्डआ लायो, आं लाया। ओमफ्राय क्लिप, लबर, ओमफ्राय मुनुनि लबर फिसा फिसा, ओमफ्राय आरो क्लिप, बेखिनिखौनो लायनो थांदोंमोन आं। आंनि इम्परटेन्ट जानाय बुस्थुफोरखौनो लायना फैबाय आरो आङो। नै आङो मुनुनि सोर सोर गिफ्ट होदो बेखौ ओरैनो एसे देखायनानै होनि, नोंथांमोना नायलांबाय थादो। फार्स्टआवनो दङ बिमानै लाबोनाय पिंक फ्रक, जि किउटखा फिसासानो। जि किउट, गथ'फोरनि जिफोरा जि फिसा फिसा किउट किउट जायोना। नै इखौ न'नि बिबैया लाबोदों। बिबैया लाबोनाय पेनबो दंखायो। बिफा लाबोनाय, बेखौ एक्सप'निफ्राय लाबोदोंमोन। फिस्ला मोजां, जोरावराव नङा, बयफोरनि बायदि, थेवबो उन्दै नालाय गानहो जायो। एक्सप'निफ्राय लाबोदों बेखौ। फिटना फट' लाना दोननांगौ र'। ओमफ्राय नै गांसेखौ आंनि बिजावजालि मुनुनि बिब' मुनुआ लाबोदो, बिब'नि फिसाजोआ लाबोदो आरोना। लास्टथारावनो दोङो आंनि फास्रा, हासबेन्डआ लाबोनाय।
समायदोंना समायाखै लाना नायनि र'। इन्दिनि फास्रा हायजुलायना नायबाय। नोंथांमोना अननानै कमेन्टाव खोन्थाहर माबायदि नुदो। आरो बिदिनो फिसा नांगौ जानाय बुस्थुफोर माबा जिनिसफोर शपिं खालामदोंमोन आरो देखायथ'ला आं इमानखिनि। नै गथ'फोरा जि मोसानो फैबाय। गामिनिनो गोजा आरो इसोरो न' खाथिनि बिजावजालिफोरनि फिसाजो। नै आंनि बिबारा बारहांलायबाय। बैसागो समाव दैज्लां बोथोर समाव ओरैबायदि समायना बारजोबथारो इ बिबारा। दा बाल्थिङाव जैता बिफां दंना ओरैबायदि साफा बारजोबगोन ना खाननैसो उनाव बारजोबगोन आरो इयो बारहांबायानो। बिराद मोजां नुयो बारजोब्बाथाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। अननानै माबायदि जादों कमेन्टाव खोन्थाहरदो।
थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय